माबायदि सेल जायो मार्केटाव नायनोसै फार्स्ट टाइम नालाय बिसिबांनि फाननो हायो फार्स्ट टाइमबाबो बिराद मोजां जादों आरोना जोंनि बिफांफोराबो ओमफ्राय बिबाराथ' बारजोब्बायानो होनजायो खिन्थु बहुत खस्थ' खालामनांगौ दा खस्थ'आथ' दङ खस्थ'नि फिथाइया गोदै जायो नामा होनदों बेखौनो एसे नेनांसिगोन आरो जोंहाबो हेलौ गाइस वेलकाम टु डियार फार्मिं आसा खालाम बयबो थिगैनो दङ बहुत गोबावनि उनाव नोंथांमोनखौ लोगो मोनलायबाय दा दिनै बागानाव फैदों नै बिफांफ्रा देरलाजोब्बाय नोंथांमोननो देखायैया गोबावसैमोन किं चिल्लियाबो देरजोब्बाय खान्थाल बिफाङाबो देरबाय दा फिथाइ थायगासिनो आरो खान्थाल बिफाङाबो दा नैबेथिं माबा गैया नालाय ड्रिप इरिगेसन गैया नालाय दा नैबे डिलिभारि पाइपजों दै सोगासिनो आरो जोङो ओरैजाय नै डिलिभारि पाइपजों दै सोगासिनो ओरैहाय मैया बै खावसेथिं होदोंमोन बिथिंना मैया होखांजोब्बाय र' देखायनि आं देरजोब्बाय बिफाङा किं चिल्लियाबो दा बिबारबो बारबाय बुहुद बिफाङानो बिबार बारबाय नै किं चिल्लिया नोंथांमोननि देखायनि आं नै र' फकास जायाखै नै बिबार बारबाय आरोना ग्रथआ मोजां जादों ओमफ्राय एसे लेट जादोंमोन थेवब्लाबो बिफाङा देरबाय माबायदि सेल जायो मार्केटाव नायनोसै बेजों लोगोसे नै खान्थालाबो बुहुद गोजौनिफ्राय गोजौ देरबोगासिनो आरो नै एबारहाय अखा बोथोर फैबायना अखा बोथोर फैबा साबसिन ग्रथ जाबावसिगोन आरो बियो फिथाइयाथ' गासिबो बिफाङानो थाइजोबदोंआनो नै गासिबो जत्थ' बिफां दङ बे थाइजोबदोंआनो फ्रायानो थाइजोबदों ओमफ्राय अबा खम अबा बारा आरो होमबाबो बेखौ जों फिथाइखौ दोनथ'नो हाया दा मेनलि जोंना नैबे किं चिल्लिखौ फानग्रोनो मोनबानो जाबाय दा नै माबायदि सेल जायो बिबाराथ' बारनाया बारबायमोन दा बिबार बारबाबो बिबारा सिरियो नालाय बेनि एसे मुलिफोर सारनांसिगोन आरो नै बेखौ एबारल' गायनोसै बे माबा खान्थाल बिफां सिङाव नङाबा बे खान्थाल बिफाङा बुहुद माबा खस्थ' मोनदोंमोन बेजों एवनाय जादोंमोन ना किं चिल्लि गायनो थाखाय बेखौ लास्ट गायनोसै बेहाय एबारनिफ्राय नेक्स्टआव बे खान्थाल बिफां सिङाव जेबो गायला जेबो इन्टारक्रपिं खालामोबाबो नैबे सेन्टारजों खालामनो हागोन मानो होनबा बे खान्थाल बिफाङा 15 बाय 15 फुट डिसटेन्स नालाय दा नै नायनो हागोन ओरैहाय मोजां जाजोब्बाय देरजोब्बाय किं चिल्लिया दा हरै खावसेनिखौ मैया दै होनाय जाबाय ओरैहायबो नै होगासिनो बिथिं होजोब्बाय ड्रिप इरिगेसन गैयाबा बेबायदि फ्लाड इरिगेसन खालामना होजायो आरो जेबो प्रब्लेम गैया दा बेजों लोगोसे कक'वायाबो बुहुद माने माबा जानानै थादोंमोन ग्रथआ नै अखा बोथोरावसो जौवो नालाय बेबो बिलाइ गोरलै खिलिथ'वाखैमोन एबार हयले खिलिसिगोन आरोना नै लाइन बेजों मोजां ग्रथ जाबाय बोसोरसे थांखाबाय नालाय बे नेक्स्ट इयारावनो फिथाइ हैसिगोन आरो नैबे बिलाइ गोरलैया एबारसो खिलिदों दै दाख्लैहाय फुरा मास मोनथाम मास मोनब्रैया गोजां बोथोराव थाबथानानै थादोंमोन ग्रथआ बिलाइ गोरलैबो खिलिया बे समाव फुरा दा गोजा नै खिलिफिनजोब्बाय नै बिराद मद' जाबाय नै बिराद बरिया जाबाय आरो बे दा दंबावो बै फारसे साइडना गायनाया एसे ग्रथआ लेट जादों गायनाया लेट जादों नालाय ग्रथआबो एसे लेट जादों बोरो मावखांबाय मेंबाय माबायदि जाखो बाजै जोबोद मोजां जाबाय जोंनि बानलुआ साननैसोबा फाननो मोनसिगोन माखासेयाथ' थाइजोब्बायानो ओमफ्राय बिराद बिबारबो बारजोब्बाय आरो ओमफ्राय दा मोजां जानानै दं देखायखाबाय आङो मोजां जाबायना नोंथांमोना नायलांदो जोंनि फिथाइ खानायखौबो नुथारसिगोन माबायदि सेल जायो मार्केटाव नायनोसै फार्स्ट टाइम नालाय बिसिबांनि फाननो हायो फार्स्ट टाइमबाबो बिराद मोजां जादों आरोना जोंनि बिफांफोराबो ओमफ्राय बिबाराथ' बारजोब्बायानो होनजायो खिन्थु बुहुद खस्थ' खालामनांगौ दा खस्थ'आथ' दङ खस्थ'नि फिथाइया गोदै जायो नामा होनदों बेखौनो एसे नेनांसिगोन आरो जोंहाबो दा बानलु बिफाङा एसेल' गायदों होननानै नोङो खस्थ' गैया होनजाया बुहुद खस्थ' खालामनांगौ नायलांदो नै ओरैजायना एसे लेट जादोंमोन नालाय माबाया गायनायाबो ओमफ्राय
होमबाबो मोजां जाबोबाय हाग्राखौबो साफा खालाम मोनाखैमोन दा नै साफा खालामसै दिनैहाय साफा खालामजेनबाय ओमफ्राय दै सोना होनोसै आरो बेलाय माने फार्स्ट टाइम नालाय ओंखायनो बारा बुरजा गायासै जोङो ट्राइ नायनो हिसाबै दा मोजां ग्रथ जायोबा बेनिफ्रायनो बारायनो हायोना ओंखायनो नायसै माबायदि प्रडाक्ट होयो आरो बेजों लोगोसे माबायदि मार्केटाव सेल खालामनो हायो बेखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बेजों लोगोसे मा मा मावलांदों बेखौ नुलांबाय थागोन आरो आसा खालामो बयबो मोजाङै थागोन होननानै स' नेक्स्ट भिडिअआव लोगो हमलायसै बिदिब्ला बाय बाय